Balai hambai tine 22 tarik sini Mirza Rajapur Division Committee IPF tine ongai जों tine balai khana khak hamjak phung 6ta ni simi khana phung 6ta jara prai salnai ni bagai ADC area bonda kokjaka sini IPF ti Central Committee ni ongai je issue tui जों tini bon khlai tongo abongkha balai khana lasima sengsa tai balai khana krima sengsa Tripura rajyani Tripura sani bisingo omo jotoni sele laibuma kotorongui tongo tabok 2021 ni Tripura Tribal Area Autonomous District Council ni election paimani yagulo je haro sini ADC elakawo tongnai sini Tripura sarokni nok nukhung haikaba Tripura sarokni mal duganpat haikaba Tripura sarokni malkhung bike haikaba Tripura sarokno jebabe akromon khlaikya abo paiyawi haino hai lasma sengsa kaisa Tripura sani bisingo tabukni sini cabinet minister IPF ni supremo sini borong ganang sar NC Debbormani sakawo akromon khlaimani NC Debbormano bini nijiswa constituency ni bisingo takar jalabo thangnai 19 tarigo boni party ni program ni bagai kormi bai malainani thangtanibo kisu asinkol borok haikaba Tripura sani bisingo Tripura sabai Tripura sana halo khamya khlainani bagai jebabe bini upora akromon khlaika abo belai selengo tei lasma sengsa abo abono tuino song tine IPF tine ongai song tine sara Tripura bo ADC area no tuyai song tine khadumani phunogo IPF tine president NC Debbormani upora akromon khlainai rakhono oti sotto graftar khlainani ongthong tei in future omohai Tripura sani bisingo wanama sengsa krima sengsa lasima sengsa culture no stop khlainani bagai जों IPF te Central Committee ni ongai जों tini khadumani bisingti khlai जों sanani musungo tei kaisa thangnai 20 tarigo haino hai sini Mandai Assembly constituency ni sini honorable MLA borong ganang Dhirendra Debborma bono bahaino Belbari block of meeting thangtanibo bini upora akromon khlaikya bini malkhung bangchur khlaikya abono tuibo जों tini orone sini bikhop haikaba sini ADC bon ni bisingti khlaioi जों kobangnani musungo je aro jagabo je dushi tongnai jara culprit tongnai borokno প্রশাসনিক তরফ থেকে রাজ্য সরকারি তরফ থেকে বরকনা পানিশমেন্ট রেনানি অংথং কারণ যে ইস্যুটি চিনি সং তিনি নগো ত্রিপুরা সারকনি রাজনীতিনি চেহারাব তিনি ভায়োলেন্স ন যতন সেলেঙ্গো ভায়োলেন্স ন যতন নাইসলেবো ভায়োলেন্স ন যতন তুমি হিম বন বেলাইখানো সেলেঙ্গো ইয়াফারো হিয়াবো সং তিনি নগো ত্রিপুরা সারকনি বিসিঙ্গো স্বশাসিত জেলা পরিষদ নির্বাচন ফাইমানি ইয়াগুলো जे हारा भायोलेंस संखा बुबाग्रा बतिनि खोट न तिनि बिनि प्रेसमिनि बिसिंति बतिनि त्रिपुरा हावा तिनि साक्लाइजाक तंगो भायोलेंस खलाइका हंकाय बिनि बदलनि फन अंथं बा गुबुननि बदलनि फन अंथं बा भायोलेंस ना टोटेले इग्नोर खलायो फियाबा तिनि बुबाग्रानि बानानि बिसिंति खलायो बुबाग्रानि बुमुंना नाबोय तिनि हार जागावा हार कामिवा जे त्रिपुरा सानि इस्युनतै आन्दोलन खायनेरा त्रिपुरा सानि ककन सावै आन्दोलन खायनेरा त्रिपुरा सानि हानो तुई तिनि कक सानायरा बरकसे तिनि त्रिपुरा सानि बिसिंग तिनि जेबाबे स्वशासित जिला परिषद निर्वाचन पाइ थांमानि यागुल जेबाबे आक्रमण खालायजाखा नक सकजाखा मालखुं बखाकजाखा बरक आक्रमण खालायजाखा इभेन मिनिस्टार MLA पर्यन्त तिनि योग लिया बुमाहाय त्रिपुरा सानि दरदि अंगै तिनि त्रिपुरा सानि कक सावै दं आबनो जों तिनि त्रिपुरा सानि थानिबो जे कालचार फाइमानि जे कालचार अंगै दं माने आबो वानामा संसा क्रिमा संसा जेमन जों नुगो सारा भारतवर्षनि निर्वाचन अंथानिबो जेमन बिहार UP कलकाता अमाहाय जागारागो बरक बुथारलायो नक सकलायो मालखुं सकलायो तिनि अमाहाय कालचार त्रिपुरा हावा नुक माने बागै त्रिपुरा सारकनि थानिबो बेलायखनो वानामा संसा क्रिमा संसा आबोनि बागै
जों कबंगनानि मुसुंगो जोंनि सेंट्रल कमिटी IPF नि अंगै ते विभागीय कमिटी नि अंगै ते तिनि बन नि अंगै जों जत त्रिपुरा हायुंग तंनाय सिनि लोकरकनि थानिबो अमहाय त्रिपुरा सरकनि बिसिंगो जे डिवाइडेड खालामनानै आक्रमण खालामनानै भाइलेंस खालामनानै एटेक खालामनानै अत्याचार खालामनानै आबनो टोटली स्टप खालामनानै अंथों आनि बदलनिफ्राय अंथों बैनि बदलनिफ्राय अंथों जेकुनो बदलनिफ्राय अंथों अमहाय भाइलेंस अब सिनि खा खायो ताबुकनि जे कताल जेनेरेशन फानि रखनो जे सिनियर लीडर तंनाय रक बरक जदि जानि जा बदल जदि कंट्रोल खाया जानि जा बदलनो जदि पनिशमेंट रिया जानि जा बदलनो जदि सस्पेंड खाया हंकाय अब खा खायो त्रिपुरा सरनि कताल कताल जेनेरेशन फाइनाय रक बरक नसे अमहाय कल्चर फोरोंगै दंगो आबनि बागै बुमा बुफा हनजांनाय रक बरकबो बंनि थानिबो जों कबंनानि मुसुंगो निनि बोसाबुतै जे तिनि त्रिपुरा हावा तिनि हरनि चबा थैनि चबा हेकेबा बुथारलाय दंलायो अमहाय जराबो जानि जा बोसाबुतैनो कंट्रोल खालायनानै अंथुं जानि जा बोसाबुतैनो कंट्रोल खालाय नंग नुखुंगो फोरोंनानै अंथुं बो तिनि बनि बोसा काल्प्रिट अंगै दंगै भाइलेंस खालाय दंगै जदि पनिशमेंट रनन बगे पुलिस जदि अरेस्ट खालाय दंखांखाय पुलिस नि थानियो थाङै दरना रैलेयो गेराव खायो यां बोसा रक हंकाय बैनि नक संनाय बैनो आक्रमण खालायनाय बैनो बुंनाय तकनाय हेकेबा MLA मिनिस्टार नि ऊपर आक्रमण खालायनाय बरनि बोसाबुतै रक हियाबा बनि बुमा बुफा साइमान्या गोबां मा दंगो आबनि बागैनो जों कबंनानि मुसुंगो IPF तिनि 2009 नि सिमे तिनिसो पर्यन्त 2021 जराबो जे आंदोलन खालाय फैकिया जे आंदोलन खालाय दंगो जे आंदोलन खालायनानै बोखागा थाङै दंगो अब ADC आमचाइना तयै आलादा राज्य त्रिपुरा लेन्स नामनानै बागै अब शर्ट टाइम नि डिमान्ड या हेकेबा शर्ट टाइम नि सल्यूशन या जेमन ताबुकसिनि महाराजानि बदल बाहायनो ग्रेटा त्रिपुरा लेन्स सानै बरक ताबुक मैदानाव अंखारजा हेकेबा ADC नि प्रशासनिक क्षमतावा आचुकजाक बंनि आ दाबि बाहायनो शर्ट टाइम नि दाबि या शर्ट टाइम नि डिमान्ड या खानासनिनो तिखलाय मानाय खानासनिनो मानै मानाय अब कोगिया आबनि बागै IPF ते गणतान्त्रिक पद्धतिनि माध्यमे आन्दोलन खालायो खालाय थांनाय खालायबो फाइका खालायबो दंगो आबनि बागै जत जेकुनो राजनीतिक दल जत IPF तिना ध्वंस खालायनायनि बागै IPF तिना सकमानानि बागै IPF तिना सकमानानि बागै जत षड्यन्त्र नावै मैदानाव अंखरतों आबनि जवाब जों बोसकांगरिनाय कारण त्रिपुरा सरकनि पाइथाकनि थिनांनि लामा अंखा ADC ना कताल हास्ते त्रिपुरा लेन्स नामनानै आबनि बागै राजनीतिक कोनो जिनिस अंगै मैया अमाहाय करै ताबुक जदि बुथा लाइखा तक लाइखा खिता लाइखा नक सक लाइखा आक्रमण खालाय लाइखा अंकाय आगामी दिन तेबो हालक सित्रा लायनाय आगामी दिन तेबो नासिलाय मालाय यांनाय आगामी दिन पारा खावै तंनानै पर्यन्त समस्या अंलायनाय जाति पर्यन्त कागलायनाय अबहाय राजनीतिकनि कालचार चिनि त्रिपुरा हावा त्रिपुरा सरकनि थानिबो ता फाइथों आं अन बिहेफ अफ चिनि IPF बदलनि अंगै ते सिनि अर्गानाइजेशननि अंगै आं जतनि थानियो कबंनानि मुसुंगो ते तिनिनि जरावा पिसफुली मुभमेंट चलै दंगो सारा ADC एलाकाव इभेन ADC नि हेडक्वार्टर खुमुलुं पर्यन्त काइसा नट ए सिंगल दुकान पर्यन्त खोला करे ऑटो चलैया बाइक चलैया लोकरक तिनी IPF तिनी मुभमेंट IPF तिनी दाबी IPF तिनी बन्न तिनी समर्थन रुवै सहयोगिता रुवै शान्तिप्रिय आन्दोलन तिनी सक्सेस खालायनायनि बागै सहयोगिता रै तंथानिबो गुबुन बदलनि बररक गुबुन दलनि बररक गुबुन बेनारनि बररक अबन्न अप्रचार अपप्रचार खालायनायनि बागै आक्रमण खालायनायनि बागै सित्रारनायनि बागै गोबां मा षड्यन्त्र नाय तंमानिबो जों बरकनो सिनायनानै नांनाय बरकनो जों बोजोंनानै नांनाय चिनि बिसिंतै जों कोनो सन्त्रास खालायनानै थांला चिनि बिसिंतै जों कोनो दिन भाइलेंस खालायनानै थांला चिनि बिसिंतै जों कोनो दिन डिवाइडेड खालायनानै थांला आबनि बागैनो आं कबंनानि मुसुंगो ताबुक जथेष्ट चिनि बररक सचेतन तंगो आं लोकरकनि थानियो अबनो कबंनाय निर्वाचन फायो थांगो प्रत्येक निर्वाचन IPF पार्टिसिपेट खालायो एवं पार्टिसिपेट खालाय दंगो पार्टिसिपेट खालाय थांनाय गणतन्त्रनि रायजाव ताबुक लोकरकनि थानियो अबनो कबंनानि मुसुंगो जेहेतु IPF हापांग राज्य सरकार जेहेतु कैबिनेट तंगो ताबुक ADC नि प्रशासन जेहेतु मथा बदल तंगो बुबाग्रानि लिडारशिप जों त्रिपुरासानि हान रक्षा खालायनायनि बागै त्रिपुरासानि थिनांनो रक्षा खालायनायनि बागै जत मानसाक जों क्लुजेस संगे बाहायके सामं तांनाय आबोछि स्टेप नानानि नांगो तिनि IPF खालाय दङ होनायनाय कैबिनेट मिनिस्टार ना बिनि कन्स्टिट्युएन्सि हाबनानै रैया MLA ना मीटिंग थांनानै रैया अंकाय आगामी दिन IPF तिनि जे कैबिनेट तंनाय रक जे विधायक तंनाय रक बरक विधानसभाव थाङै कक्ति सानानै थांतानिबो कैबिनेट दिउ सानानै थांतानिबो त्रिपुरासानि बागै ADC नि प्रशासननि थानिबो सहयोगिता रनानै थांतानिबो जों बाहायके सामं तांनायबा ताबुंनि सिमि जदि हालुक हामलाया
ताबुनि सिमी जदि बखाक समलायजाक ताबुनि सिमी जदि सन्त्रास संलायजाक ताबुनि सिमी जदि भाइलेन्स थागिया हांगांगाय बाहायके तिप्रासानि हाना रखा खालायनाय बाहायके तिप्रासानि फिनांनि बागै बाहायके वान सकनाय आबनि बागैनो जों कबावनानै मुसुंगो सिनि आइपिएफटी बदलनि अंगै जता मानसा जों तिनि क्लोजेस संगै बाहायके दाक्ति सिनि तिप्रासानि